लांगोना मोखां सफैबाय रंजानाय बोथोर बैसागुआ आरो क'क्राझाराव रंजालि बैसागुखौ बरायनो थियारि। हादरसानि दाब दाब जायगाजों लोगोसे क'क्राझारावबो रंजालि बैसागुखौ बरायनो सोलिदों साखाफारा। क'क्राझारनि हरिनागुरि गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरा जयै आगु रंजालि बैसागु फालियो आरो रंजानायनि बैसागुखौ बरायनायनि थियारि आजावो। हरिनागुरि फरायसालिनिफ्राय जोङो बे प्रग्रामखौ बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बानायदों। गथिखे जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिया मोनसे मिथिंगाजों साग्लोबजानाय हाजो हाला आरो बिफां लाइफां दाउ खौवौ गाबनाय जों मोनसे समायना रमायना जायगायाव जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिया। स' बेजों लोब्बा लाखिनानै बैसागु बोथोर फैयोब्ला बयनिबो गोसोआव मोनसे रंजाखांनाय, थुलुंगाखांनाय मोनसे माने गोसोआव जाखाङो। दा बे हिसाबैनो जोङो फैबाय थानाय बैसागुखौ बरायनो थाखाय जोंनि हरिनागुरि गोजौ फरायसालिनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों। दा बे हाबाफारियाव जोंनाव जिहेथु बड मिडियाम, बिनि थाखायनो बेहाय गोबां हारि माहारिनि फरायसाफोर फरायो। स' गथिखे जोङो मोनफ्रोमबो हारिनि गावबागाव जेनिखि कालसार बेखौ दिन्थिनो थाखाय माने गावबागाव हारिनि जेनिखि ट्रेडिसनेल ड्रेस बेखौ गाननानै रंजानो थाखाय फैनो जोङो खावलायदोंमोन। बे हिसाबैनो अनजालु अनजालि फरायसाफ्रा गाननानै फैदों आरो जिहेथु गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोर दङ, बेहाय जोङो बर' हारिनि बैसागु रंजानाय गानजों जोङो रंजादों आरो नेपालि जनगस्थिनि फरायसाफोरबो दं, जिहेथु बिथांमोननि गान दामनानैबो जोङो रंजानानै मोसादों आरो बेयाव राभा कमिउनिटिनि फरायसाफोर दङ, बिथांमोननि गानखौ दामनानैबो जोङो मोसादों। बे आसामिस कमिउनिटिनि फरायसाफोरबो दं, जिहेथु जोङो बिहु गान दामनानैबो जोङो रंजानानै मोसादों। बिदिजोंनो बेहाय लोगोसे फरायसाफोरजों लोगोसे बेहाय गासैबो हरिनागुरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो बेहाय ज' नुजानानै रंजानायाव बाहागो लानानै जोङो जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद खालामदों। डेफिनेटलि, मानो होनोबा जोङो बेफोरबायदि फेस्टिभेलावहाय जोंनि माबाखौ हारिमुखौ लाखिनो थाखाय गाननाय जोमनायजों लोगोसे माने गान खननाय, मोसानाय, बेजों लोगोसे जोङो मोनसे जौगालांनाय दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि होननानैबो जोङो बेखौ बुंनानै होनो हायो।